belai kha khamani जों तिनि कुंजुमरा फाइजा मनि सिगांगो चिनि बुथ प्रेसिडेंट नरेश नि नगो थांगै जों बिनि लगिनि बरक बलंगा थांपुरो जिबुक सुखजागै थैजागा बिनि लगिन बेलाय दुख कष्ट वानसुगै मेया मतिके थैयान हनै हाइबुनाव संसारावा जारा थानाय कपालाव लेखा तंमानि बागै जिबुक सुखजागै थैगा तिनी मनो चिनी कुंजुमरानि चिनी ताको विश्वगान जमातिया दिनी बाबू संसारनो याकरि थांगा खा खामजाक गुन बरगल बासना जों हाइगुनो संसारनि नियम बा सालजा संसारनो याकरि मा थानाय आबान बायनो बिनि नग्न खंग फाय जों जत मिलिलायै पुरा चिनी मण्डल कार्यकर्ता पुरा चिनी टीम फाय बिनि नगो फाय सबायजाक ओंगाय आशा खायो गाहाम करंखायनो बिनि जे बिन बाबुनि काजखौ मावफायानो ओंगाय बंनं नखंग हामारि मान थंतो शांति थंतो ने इसोरनि थाखाय दुआयो हामबाय।